दायो बे आबाद मावनायनि सोमोन्दै एसे नोंथांनियाव सोंनो लुबैगोन दा बे ड्रागन फुलिखौ बेसेबां गुवार एबा बेसेबां गोजानाव गायनाय जायो बेखौ एसे फोरमाय। बियो ओरैबायदि माने हानि सायावबो बेस खालायगोन जेन'बा बिदि गुवार बागान बानायनो होननानै बुङोब्ला मेक्सिमाम नोङो बिदि 8 बाय 12 खौ दोननांगोन हमना ला दा नोंथांमोना नुदों नैबे ओरै 12 जों बेयाव थांलाय फैलाय खालायनो हागोन ओमफ्राय 8 होनना बुङोब्ला नैबे ओरैमोन नैबे 8जों हाबनो हाला आरो ओरैहाय माने सा खोला जोंना ओरै 12 बाय 12 होदों सानजा सोनाब जों 8 होदों आरो सिस्टेमा बिदि सा खोला बिदि माबा 12 थानांगौ आरो माने बे साननि माबाया बेयाव मोनसे दङ आरो क्लाइमेटनि खोथा दङ जेन'बा एग्रिकालसारनि जिथु साइन्टिस्टफोर बिसोर फैनानै बुंलांनाय जोंखौ जों ट्रेनिंआवबो बुंनायमोन आरो जेब्ला बे माबाखौ दोनोब्ला सा खोला जायोब्ला मोजां ओमफ्राय दंफां सायखं गोग्लैनो नाङा ओमफ्राय गायनाया माने गुवार गायोब्ला 8 बाय 12नि माने खम जानो नाङा माने नों लाइन मोनसे मोननैल' गायदों होनाब्लानो 8 गायबाबो जागोन आरो खिन्थु दा हमना ला 8 गायोब्ला नै थांनो लामा गैलामोन आरो जोंना 8जों जों थांनो हाला दा 12जों जों थांनो हायो बिदि स्टाइलखौ गायनाङो आरो ओमफ्राय गायनायनि बेलायाव जोङो बेयाव सिमेन्ट खुन्थिया फांसेयाव मा होनो फांब्रै गायनांगोन ओमफ्राय गायनाय लोगो लोगो बे थाब जौगोन जों जेब्लागौ माने बे खर'आव मोनहैयो होमब्लागौ माने जोंखौ खायै गोजौसिम लांनांगोन आरो बुहुद इजि बेलेग खेथिनिख्रुइ माने इसिबां माबानांगौ आं नुवाखै आरो बेहाय गोबां मुलिफोरबो होनांगौनि गोनांथि गैया गोबां मुलिफोर होनांगौ गोनांथि गैया बेमारा बेनोल' ओरैनो फांखा जायो बे गोजा जानाया बे समाव जोङो मोनसे स्प्रिं होनाय स्प्रे माबा मोनो बे अर्गानिकनि जों बेखौल' होबाय थायो दासिमहालागै जों बेलेग बिदि बाहायनाय जायाखै आरो मिथिनो हादों नोंथाङा गाव आबाद मावनायजों लोगोसे गुबुनखौबो फोरोंथाइ होयो आरो गुबुन हादरफ्रावबो थांनानै नोंथाङा फोरोंहैनो मोनो बेनि सोमोन्दै एसे गुवारै फोरमायनो हागोन। आं बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगां जोङो जोंनि नर्थ इस्ट फेस्टिभेलाव जोंनि BTC निफ्राय साथाम साब्रैसो जों सेलेक्ट जानानै थांदोंमोन बेयाव आंना ड्रागन ओमफ्राय काजि निम्बुमोन होजोंहाय लांनानै जों बेखौ माबा खालायनांगौ माने ट्रेनिंबो जायो होजोंनो डेमनस्ट्रेसन होननानै बुङो ओमफ्राय बेखौ जोंनि मानसिफ्राबो टेस्टिं खालायो ओमफ्राय जोंबो टेस्टिं खालायो बिसोरनि फिथाइफ्रा माबायदि दा जों एक्जेक्ट बुंनो थाङोब्ला ड्रागननि खोथायाव जों फैनायलाय आं ड्रागननि खोथायाव बुंनोसै आंनि ड्रागनानोमोन ओमफ्राय ड्रागनखौहाय बिसोरनिखौबो जों नायदों जोंनिखौबो बिसोर नायदों ओमफ्राय आरोबाव मोनसे इनपुट आउटपुटनिबो मोनसे मिटिं जदोंमोन इनपुट आउटपुटआवबो जोंनिफ्राय बिसोरनिखौ जोंना रिजेक्ट खालायनाय जादों इण्डियाया खारन बिसोरना मोजां नङा कुवालिटि माने कुवालिटि मोजां गायबाबो क्लाइमेटनि खोथा दङ ना मा होनो बारा गोदै जाया ओमफ्राय जोंनिया जोंनि आसामना आरो बिनि क्लाइमेटआ एसे मोजां ना मानो जेरै गोदै जायो आरो जेब्ला माबा जायोना बे बाजार मोनसे जायो नामा मा होनो बेखौ एक्सप' जायोना एक्सप'आवहाय बिसोरनि मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो फैदों रानिफोरबो फैलायलायदोंमोन जानाय नायलायदों मोजां मोनदों आरो बिसोरो ओमफ्राय बिसोरो बुंदों जोंनो बे माबा बे बुस्थुखौ मोननोबा जोंनि माबायावहाय मा होनोमोनलाय भारतनिफ्राय जोंनि थाइलेण्डआव फैनो थाखाय जों बेखौ दरजाखौ खुला माने लाखिगोन जों आरो माने गावसोर इनपुट खालामनो होगोन खिन्थु जोंनि इण्डियानिफ्रायसो माने बिसोरनिखौ जों लानो हानाय नङा होनना बुंना फैनायमोन आरो दा बिदि साननानै नायोब्ला जोंनि बे बेसेन दङ खिन्थु आं दा फुलि फाननायनि खारना बेनो जोङो जुदि गोबां जों फुलि गायनो हायोब्ला गोबां बागान खालामनो हायोब्ला जोङो थाइलेण्ड बायदियाव हरनोबो जोंनि थाखाय माने दरजा खुला आरो खिन्थु आं नों सानै साथाम गायनायजोंल' बियो जों बाहेरायाव हरजालायनाय जाहैया जायनि खारनाव जों थाङाबा जोङो बुरजा जानोसो हरनांगोन मार्केटिंफोरखौबो बिसोर हरदोंमोन जोंनो गुवाहाटियाव दङ जों जेसेबांखि जाया मानो गुवाहाटियाव मोनसे गुदाम दङनो माने आं दा बे जोंनाव बिदि एभेलेबेल गैया कन्टेक्ट खालामनाय जायाखै खिन्थु बिसोरो जुदि एभेलेबेलब्ला कन्टेक्ट खालामनानै बिसोरनो होयोब्ला जेसेबांबाबो गारजानांगौ बुस्थु बेहाय गैया माने बिसोरनाव लायो आरो ओमफ्राय हरनो हागोन आरो नोंथाङा जेसेबां दिहुनो आबाद गासैखौबो ओनसोलावनो एबा जोंनि खाथि खाला रायजोआवनो फानजोबनो हायो ड्रागनानो औ दाथ' सिगांथ' जोङो ओरै क'क्राझार हरदोंमोन ओरै बान्दरदुवा माबा माबि अरुणाचल बिदि हरदोंमोन दा हरनांला बनो लकेलानो जोंनि उदालगुरिनिफ्रायनो किसुमान बेफारिफोर दङ बिसोरो फैना लाङो गावसोरावबो हरो आरो खिन्थु रेटखौ जों दायो खमाव हरनाय जाबाय खारन जों लानानै गिदिंबायबो थानो हाया सिगाङावबोला खम मोनखाय जों 300सिमहालागै हरदोंमोन दायोब्ला जोङो 180 जिथु बे 500 ग्राम 600 ग्राम जायो 180आव हरो ओमफ्राय बिनि एसे उन्दै साइजखौ 150 हरो बिदि हलसेलाव हरो आरो दाथ' थोलायलाया बे आबाद मावनो थाखाय गाहाय हाया बोरै जानांगौ बे हाया एक्सुवेलि बानायबो जायो आरो आंनाथ' बे हाया एकदम धला अन्थाइबारिमोन आं बेखौ एसे खोदों ओमफ्राय बे खोनानैब्लाबो दै थानायखाय आं एसे बिथाखौ एसे गोजौ खालायनानै गायजायो मा जिखियानो जाया माने बाला हायावबो हासार होनायनि जरावनो जाखायो जेरै जों ट्रेनिं लायदोंमोन हायद्राबादावबोथ' बाला गोजा हाया होमब्लाबो जायो ओमफ्राय जोंनिबावबो आं जागोन सानो आरो जास्ट बेयो माने दै जमा थानो नाङा ओमफ्राय हायोब्ला ड्रिप इरिगेसननि सिस्टेमा थानांगौ आंबो होदोंमोन खिन्थु आंनोबो इसेबां प्रयजन गैया हा मोजांखाय बिदिखाय माने किसुमान रिजेक्ट जानायखाय आं बोखांना गारजोब्बाय आरो बाला गोरान जायगायाव दै होनांगोन नामा? औ बाला गोरान जायगायाव दै होनांगोन दाख्लै बावैसो ओइ गलमा साइडजों गायदों आंनो गायना हैबाय 8 बिगा ना 9 बिगा गायदों बिथाङाथ' बाला गोजा हाया होमब्लाबो दा गायनाय लोगो लोगोनो
मास मोनसे जाबायना मोजां ग्रस लादों खिन्थु मोजां जागोन नामाथाय खारन जों जेराव थांदोंमोन बेबो बागाना बिराद गिदिर खिन्थु बालाबाबो गोजा आरो होजोंना माने बाला हामोन आरो जों बिथांनाव सोंनायाव बुंदों बिदि बाला प्रब्लेम जाया नामा होननानै प्रब्लेमा बेनोल' जेन'बा मास मोनसेसो अखा हायाबा जेबो गैया मास मोननै मोनथाम जुदि अखा हाथाराब्ला बेखौहाय एसे इरिगेसन सिस्टेमखौ होनांगोन होनना बुंनायमोन आरो दैनिखौ आरो दैनि राहा लानांगोन आरो दैनि राहा लानांगोन आरो बारा बेरामथ' जाया बेरामखौथ' आं मोनाखै दा बर्थमान जाया खिन्थु बै जिथु जों आं दहाय बुंदोंमोन ना सि केटेगरि ना बि केटेगरि माबा कलकाता मेप होननानै बुंदोंमोन जोंखौहाय बेखौ गायदोंमोन बे फिथाइबो थायदोंमोन बै जोंनि बै माबा दब्लायसेयाव ओमफ्राय बोसोरनैसोखौ जों मोजां मोनबाय बोसोरथामसोआव बेमार जाबाय ओमफ्राय फिथाइआ बुरजा थायो देरनो रोङा जाहैबाय आरो दा बेखौ बेमार जानायखाय बेखौ फोजोबनानै आं दा बेखौ गायफिनबाय बेयाव जुदि बेमारनि माबा जों मोनाखै आरो होमब्लाबो जों गेजेर गेजेर ओरैनो स्प्रे खालायो बै फांगासनि थाखाय खनसे गायगासे बेसेबां औ खनसे गायगासेयाव जोंथ' दा जेनेबा रानिं 7 बोसोर साराय 7 बोसोर जाबाय खिन्थु जों बुंनाय बायदिब्ला फोरोंनाय बायदिबा बे 25निफ्राय 30 बोसोर होनना बुंदों बेनि लाइफआ थारमाने बे फांसेयानो थाबाय थानाय नङा बेखौ जोङो जेब्ला नैबे दा फिथाइ थाइदों बे फिथाइ थाइनाया जुदि बे सुआव नैबे सु जायोना बे सु मोनफ्रोमावबो फिथाइ थाइगोन किसुमानाव फिथाइ थाइब्लाबो बे फिथाइया माने थाया होमब्ला बे सुआ जायगा गैया जागोन ना होमब्ला बियो माने बे फुरा बे सुआ जुदि बिबार बारनायजों फिथाइ थाइनो जोबोब्ला बेखौ जों हास'ना गारनांगौ ओमफ्राय बे गोदानैहाय गबोफिनगोन बे जागोन जेसेबां बे गोजाम जागोन माने बोसोरथाम बोसोरब्रैयाव जों बे गोजामखौ गारनांगौ ओमफ्राय गोदाना साग्लोबफिनगोन आरो बिदि आरो बे दालाय मोनसेया बोसोरनैसो बा बोसोरथामसो थायगोन बिनि उनाव बे सुनि जायगा जोबगोन ओमफ्राय बेखौ हास'नानै गारदो बेखौ नार्सारिबो बाहायनो हायो ओमफ्राय गोदानैबो फैफिनगोन आरो दा जोंना गोदानै फैबाय थादों नैबेफोर देग्लाय फिथाइ थायनाय नङा दे बे देग्लायसो गोदान फैनाय ना फिथाइ थायनाय बे देमनाय थायगोन आरो दायो बिदि आरो मिथिनो हाबाय माने बे आबादा गोबां मुलाम्फा गोनां दा बेनिखायनो नोंथाङा बे जाय बिथांमोना जोंनि ओनसोलावहाय हाफोर दङ एबा बिथांमोनखौ मा होननानै नोंथाङा खावलायगोन बे आबादखौ मावनो आं सिगांबो बिदि निउसाव बिदि हाइकार्ड मोनबाय आंथ' बे समावबो बिदिनो डाइरेक्सन होदोंमोन खारन आं आबादारि नालाय बेलेगखौथ' आं मिथिया आबादनि थाखाय आं एसे मोजां आं गावखौनो एक्सपिरियेन्स जाबाय बायदि साननायखाय आं होनदोंमोन आरो अन्थाइबारि जुदि गारना दोननाय हाफोर दङब्ला खना खनि रबार गाय फेला जाया आरो जुदि हा दङब्ला एसे हा मोजांबा जों ड्रागन गाय बेयावबो लस जाया जों रबार बायदि जों ड्रागनखौ गायब्ला नेनाङा रबारा जोंना 7-8 बोसोर नेनांगोन आं बिदिखौ बुंनायमोन आरो दा बिनि बेलायाव आं सानो जेन'बा जों बागान खालायोब्ला आंल' मोनजागोन बे नङा आंजों लोगोसे दा आं 30 जनसो मानसि आं फिसिनाय जायो बिदि मोनजालायनाय रानलायनाय जायो आरोना जेनेबा जायफ्रा मेनटेनेन्स खालामनो हादों सालायनो हादों सालायबाय जायफ्रा मावनो हादों मावग्राफोर मावना मोनजाबाय बिदि स्टाइलाव जोङो माने आनइमप्लयफोरखौ जों सल्भ खालामनो हायो आरो गोबाङानो जों भेलराव थाङो अबेबा पान्जाबाव थाङो बिदि मावहैलायनो गोनां जाया आरो जुदि सोरबा बेक्तिया जुदि हा एसे दंजायोबा गोसो जायोबा बेफोरखौ गायनानै गावजों लोगोसे 3-4खौ माने फिसिफानो हायो आं बेखौ मोजां मोनो आरो नोंथाङा जाबायदि साक्सेसफुल जादों बे जोंनि ओनसोलनि थाखाय एबा जोंनि बे बर' रायजोनि थाखाय एबा आसामनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा बे जाहाथे अराय सम नोंथाङा माने आवगायलांनो हायो जों बेखौ हास्थायबाय जोबनायावहाय जोंनि साफ्रोमबो जोंनि बे रादाब नायगिरि बिथांमोनखौ मा होननानै खावलायगोन आं रादाब नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय आं बेखौनो खावलायबावगोन सोरबाफोर जुदि हायोब्ला बिदि खेथिखौ मावनाया मोजां ट्रेनिं लानोब्लाबो बारा गिदिर ट्रेनिं लानो गोनांबो गैया आं खिन्थु अरुणाचलनि दाख्लै फैदोंमोन बिसोरो दर्जन मोनसेसो ओमफ्राय बिसोरो 6000 फुलिबो लाना हरदों आं बिसोरखौ आं रोंनायखौनो जिथु फोरोंदों बेखौनो आं बिसोरखौ फोरोंहरबाय बिथांमोनाबो दा गायहैदों बिदि आरो ओमफ्राय प्लास आं बेखौल' बुंनो सानो ड्रागननि थाखाय इसिबां हा मोजांबो नांलायलाया आरो बेलेगावथ' बेलेग मिथिला खिन्थु जोंनि नर्थ इस्टनि हायानो माबायदि गोरान जायगाफोराव बिनि थाखाय मा होनोमोनलाय एक्टिभेल बोरैबा होनदोंमोनलै बिसोरो बावलायलाय बिसां माने एकदम मोजांखा आरोना बिदिनो आरो ओमफ्राय आं खावलायदेरबावनो नागिरदों बेखौनो जुदि सोरबाफोर साननो हागौ सिगांब्ला एसेल' गायनायमोन फाननो हायोमोन दा गोबां गायोब्ला सोर बायगोन दा जों अबाव फाननांगौ बिदि साननो हागौ बिदि नङा बिनि थाखाय मार्केटिंआ अलरेडि दङ आरो जों गोबां खालायनानै दोननो हायोब्ला जों हरनो हागोन आरो प्लास मोनसे खोथा जों बोसोरथामसोनि सिगां फेक्ट'रिनि थाखायबो जों नांबाय थादोंमोन जायाखिसै जेन'बा हमना ला जोंना प्रमद बर' सारा बेयावनो मिटिं खालामफैदों बैजों आंनि फुख्रि खाथियावनो किसुमान फेसिलिटिखौ आं खोन्थानायाव जों ज' जानानै खावलायनायाव बुंदोंमोन बिनि थाखाय मोनसे फेक्ट'रिनि खोथाखौबो थारमाने बे ओरैबायदि जिथु जों दा बिबार हास'ना गारदों बेखौबो साबोन बानाय जायो ओमफ्राय जिथु बे फिथाइ बेखौ जुइस बानायनानै नोङो हमना ला बेयो जों दा सप्तासे फानजायो सप्तासेनि उनावब्ला गाज्रि जायो खिन्थु बे फिथाइ फिसाफोरखौ केजि हिसाबाव फाननो हायैफोरखौ जोङो बेखौ मेचिन मोनोब्ला जुइस खालायनानै बोसोरसेसिम जों स्टकआव दोननानैबो फाननो हायो ओमफ्राय प्लास बिनि बे मा होनोमोनलाय बे बिबारानो गोथां जुदि हास'योब्ला बेखौ जेलिबो बानाय जायोनो 3-4 बे बानाय जायो जों बेखौ चाइनानि माबा मोनसे नेटआव सार्च खालामनानै नायदोंमोन जोंहा बे ब्रादार नमेल सिं बिथाङा मोनसे बानायदोंमोनबो जोङो बिथां सारनोबो हरलायलायदोंमोन ओमफ्राय बिथाङा बेखौ जोंनि केटलगखौ नायनानै जागोन बेखौ मोनगोन आं हरगोन होनना बिदिबो खोथा होलांदोंमोन खिन्थु जोंथ' बिदि टाइपनि मानसि गैया जों थांबाय थानो हाया
लास्टआव जों खबर लानो थांदोंमोन दे जोंनि फेक्टरिनि बा दैनि फेसिलिटिनि सारा बिदि बिदि बुंदों मा खालायगोन होननानै बे समाव बिथाङा गावनि डाइरेक्टरखौ लिंहरलायनानै जोंखौ बुंबाय लोगो लोगो फेस टु फेस बिसिनि इदि लाबोनाया मा जाखो बुंबाय मा बियोथ' बिसोर नाङाखिसै सोंफैयाखिसै फैसा जों बेलेगाव डाइभार्ट खालायजाबाय बिदि आरो खिन्थु हायोब्ला जुदि जों बागानखौ गिदिर खालामनो हायोब्ला जोङो आरो बेलेग बेलेग प्रडाक्ट बिनिफ्राय जों मोननो हायो आरो साबोन बानायनो हायो जेलि बानायनो हायो जुइस बानायनो हायो माने गारनांगौ गोनां जेबो गैया होननानै आं सानो आरो जुदि गुबुन लाइमोनफोरा एबा आबादारिफ्रा नोंसोरनाव ट्रेनिं लानो फैयोब्ला नोंथाङा ट्रेनिंखौ होगोन ना होआ? औ आं खोन्थागोन एसेबां गिदिर मेजर ट्रेनिंथ' नंखाया बे आं खोन्थाबायबो थायो जेनेबा बिखेखै जोंनि आसामनिफ्राय एसेबां फैया अरुणाचलाव दा दसे बिसोरो फुलिखौ बुरलांबाय थादों ओमफ्राय बिसोरो फैबाय थायो मबाइलजोंबो कन्टेक्ट खालायना सोंहरो बेस्राफोर आं खोन्थाहरो खारन बारा सोलोंनांगौबोथ' गैखाया नालाय माने बेलेग बेलेग खेथिफोर बायदि बिदि नङा जास्ट बिनि फरमुलाफोरखौ आं खोन्थाहरो ओमफ्राय बेयाव जिथु गायनायाव मा होनांगौ आं बेखौ खोन्थाहरो बोरै बोरै होनांगौ बेखौ खोन्थाहरो जुदि नों फिथाइ मोजां लुबैदोंब्ला गिदिर लुबैदोंब्ला हासार होनानै केमिकेल होनानैबो नों बेखौ लानो हायो खिन्थु जोंथ' दा जानायनि जाग्रा बुस्थुखौ बिदि खालायनो हाया खारन गोथाङै जाग्रा बुस्थुखाय जोङो बेखौ केमिकेलाव जों लाङा जोङो जास्ट बे अर्गानिकनि गोबोरखि ओमफ्राय बे दाउ ब्रयलारनि फार्मनि माबा बेफोरखौल' जों होयो आरो जुदि सोरबा फुलि नागिरोब्ला बेखौ नोंथांनिफ्राय मोनगोन ना मोना? मोनगोन खिन्थु दा मोननाय नंला दा फिथाइ थायोबा फुलि बानायजाला नेक्स्ट बोसोराव हरगोन दायो दङ माबा 3000 दङ बेखौ सासे मानसि लांगोन आरो मा दाननिफ्राय मा दानसिम बेखौ गायनाय जायो एसे बेखौहाय गायो होननानै बुङोब्ला बेखौ 12 मास गायजायो जेबो प्रब्लेम गैया खिन्थु एक्चुवेलि नियम बायदि होननानै बुङोब्ला जोंखौ जानुवारि फेब्रुवारि गायोबा मोजां ओमफ्राय ओरै मार्च एप्रिलाव अखा मोननाय लोगो लोगो एकदम थाब ग्रस लायो आरो जोंनि